बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों, खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन, बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा, रां नङाब्ला पलिटिक्सआनो होन, ससाइटिया ससियेलानो होन, बा इक'नमिकेलिनो होन, बा इडुकेसनेलि होन, जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा। बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों, खिन्थु आंबो खोनादोंसो, बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा। गिबि गिबियावनो गासैबो अल बड' एक्स भलन्टियार फर्स सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे गासैखौबो आंनिफ्राय सालाम। सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समावनो दानानै होजाखानाय मोनसे फर्स। बे फर्सआ फैयै फैयै दिनैनि बे स्टेजाव आरोबाव फिन जोंनि हारिनि आद्रा जानानै थानाय थांखि आरो सिमांखौ लानानै दिनैयो दिल्लीयाव जोंनि आलादा रायजो सेपारेट स्टेटनि थाखाय मेम'रेन्डाम हैनाय, आर'जलाइ गथायनायखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे अरायसम आंबो आरो जोंनि गासै बर' माहारियाबो सापर्ट होलांगोन। आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौ मानि जोङो मालाबाबो जिरायनाय नङा आरो मेंनाय नङा। नि हाखौनो दखल खालामना थानानै, जोंनि हायावनो थानानै साला जोंजोंनो आरो फेर फाथिबावो, साला जोंजोंनो आरो नांनोसो जुजिबावनाय माखासे बाथ्राफोरखौ साला बुंबाय थायो। एसेबांथ' दम जादोंना इसोरना हो, एसेबांथ' दम। फार्स्ट अफ अल इभेकसन खालामनांगौ दै। एसेबां इजि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो हानाय नङा, मिथिबायना? इभेकसन खालामनांगौ, मिथिबाय? इसोरनि गोदैयाव जोङो गलिफानांगौनि जेबो दरखार गैया। फार्स्ट अफ अल इभेकसन खालामनांगौ, सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा, मिथिबाय? आरो मोनसे बाथ्राया मा, गसाइगावनि जानानै थांनाय जा जाथाय, बे जाथाया जानानै थांबाय। बेखौ माबोरैहाय सल्भ खालामनांगौ खालामनाङा, बेखौ रायलायनायनि गेजेरजोंसो माबा खालामनांगौ। दा बिनि एगेन्स्टआव दिनैयो ओइ बहाबा माबा स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन बायदि बायदिफोरा माने पलिटिकेलि इसु खालामनानै बायदिसिना बाथ्रा बुंफैबाय थानायखौ, गोदाननिफ्राय गोदान बाथ्रा बुंफैबाय थानायखौ माने नुनो मोनबाय दङ। आरो बैसोरनि खुगानिफ्राय बायदिसिना बाथ्रा बुंनायखौ जोङो दिनैयो खोनासंनांगौ बायथ' जानानै फैदों। हा, अबेनिफ्राय एसे गोहो मोनखो? जोंनि बे हायाव थानानै अबेनिफ्राय एसे गोहो मोनखो इसोरलाय? हो, लाजियाखिसै? दानि जोंनि हारिनि बे लिडारफ्रा लाजियाखिसै? लाजिनांगौ। आरो स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' नोंथां, नोंथाङा बे बाथ्राखौ सिरियास लानांगौ, मिथिबाय? सान्तिनि गोजोननि खामानि मावबाय दंना, नाथाय नोंथांनि पार्टियाव थानाय मेम्बारफोरानो, कर्मसारिफोरानो बेफोरबायदि जाथायखौ माबोरैहाय मावनो मोनखो? जाथायनि आन्दोआव जिमान जियानो थाथो बाथ्राफोरा, बेफोरबायदि गुन्दागिरि खालामनाय जाथायखौ माबोरैहाय जाफुंहोनो हाखो? हा, बेनो गोजोननि खामानि मावनाया, बेनो नुदो, जोंबो नायबाय दं, मोजाङानो जादों। बे गसाइगावनि जालांनाय जाथाया पलिटिकेलि इसु जालांदोंब्लाबो बैहाय जायफोर गुबुनारिफोरा प्रटेस्ट खालामदोंना, बैसोरनि बुंनाय माखासे बाथ्राफोरा जोंनि देहायाव नांदों। बुहुमनि बर' फिसाफोरनि साफ्रोमबोनिबो देहायाव नांनाय बाथ्राफोरखौ बिसोरो बुंदों आरो जों खोनासंनांगौ बायथ' जानानै फैदों। सोरनि थाखाय? सोरनि थाखाय? बैसोर जायफोरनिखि बेफोरबायदि गुन्दागिरि दादागिरि खालामनानै बेफोरबायदि प्रब्लेम क्रियेट खालामनानै थांबाय, बैसोरनि थाखाय जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै खोनासंनांगौ बायथ' जानानै फैदों, मिथिबाय? आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना नट खालामदों ना, बे गसाइगाव टाउन कमिटियाव मालाबाबो बर' मानसिखौ चेयारमेन खालामनाय जानाय नंला, सुबिदा होनाय नंला, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय जों खोनानो मोन्दों। एसेबां साहस, एसेबां साहस, लाजियाखिसै हो, लाजियाखिसै? जोंनि हारिनि सोरबा बर' मानसिफोरा जायखि जाया गुबुन हारिखौ एसे माबा मोनसे माव आरोना, बे सिम्पोल बाथ्राखौ लानानै बिसोरो ओरैबायदि माने गेदेर मोनसे इसु खालामनो थाखाय नाजाबाय थायो, नाजाबाय थायो ना। आरो जोंनि हारिनि सुबुंफोरा गोरोन्थि मावाब्लाबो जोंखौ जेब्लाबो माने फासायनो नाजाबाय थानाय माखासे प्लेन पलिसिफ्रा सोलिबाय थाखायो बे गुबुन हारिफोरनि ब्रेनाव। नाथाय जोंनि हारिनि बै इन्टेलेक्सुयेल गोरोंद्राय सुबुंफोरा बुजिया, मिथिबाय? जायफोरनि थाखायनो दिनै गुबुन हारिया हो बै जोंनि हारिनि खर' थिखिनियाव मोनहैयां मोनहैयां जानानै दङ। एसेबां रेसपन्स इम्परटेन्ट होनांगौनि दरखार गैयाथ' बे गुबुन हारिखौ, मिथिबाय? आरो जोंनि बिटिसि पलिटिक्स सिस्टेमाव बिपिएफआबो इउपिपिएलआबो बे गुबुन हारिफोरनि भटखौ मोना। मिथिबाय। नाथाय जोंनि बिटिसि बिसायख'थि खाथि सफैब्ला बे गुबुन हारिखौसो बिपिएफआबो इउपिपिएलआबो मस्ट इम्परटेन्ट होनानै खर'आव फज' बज' लायो, मिथिबाय। जानो हागौ 10% गुबुन हारिफ्रा बिपिएफनो इउपिपिएलनो भट होयो, नाथाय 90% गुबुन हारिनि भटखौ जोंनि बे बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै पार्टिया मोना, सिदा बाथ्राखा। नाथाय बे गुबुन हारिनिफ्रायनो इउपिपिएलावबो बिपिएफआवबो सामसागिरि खालामनानै, लिडारगिरि खालामनानै रां थफ्ला आरजिनानै जाबाय थाग्रा गुबुन हारिनि मानसि दङ। नाथाय जिथिया भट थुनांगौ समाव मालाबाबो बिपिएफनो थुवा, मालाबाबो इउपिपिएल थुवा। बे बाथ्राया सिदा बाथ्राखा, आंना खिन्थु थोंजों बाथ्राखा दै। बेखायनो बारा एसेबां लाइ होनाङा, मिथिबाय? इसोरखौ लाइ होनाङा, मिथिबाय? इसोरखौ इम्परटेन्ट होनांगौ दरखारानो गैया, मिथिगौ। आरो जोंनि बे बिटिसिआव पलिटिकेल सिस्टेमा सोरनि दारै फैदो? जोंनि बर' फिसाफोरनि थैनि बेसेननि दारैसो फैदो बेयाव, मिथिबाय? सोरबा गुबुन हारिया बेयावहाय सोरबा बर' मानसिया बिबानगिरि जानो हाया होननाय बेफोरबायदि बबेनिफ्राय बुंनो दम मोनखो बिलाय हो? बबेनिफ्राय दम मोनखो हो? लाजियाखिसै बिदि बुंजानो? आरो बिदि बुंनायखौ खोनासंना लाजियाखिसै? आरो स्पेसियेलि मानगोनां प्रमद बर' नोंथां, नोंथाङा लाजियाखिसै दिनैयो हो? लाजियाखिसै? गोजोना जोंनि हारिनि गेजेराव, जोंनि हारिनि बिखायाव, जोंनि बिटिसिआव बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ, बिसोरनि बिखायाव मालाबाबो फैया, जेब्लासिमहालागै जोंनि बे आद्रा थानाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जाफुंसारागौ मानि। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि, बुहुमनि गासै बर' फिसाफोरा। बेखायनो जोङो माबोरै हागोन हाया जोंनि बे आद्रा थानाय सिमां थांखि आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंहोनो हागोन, बेनि उन उनसो जोङो दिनै खारबाय थानांगौ, मिथिबाय? बेफोरबायदि पलिटिकेलि प्लेटफर्माव पलिटिकेलि गावजों गाव नंनायनिबो नङैनिबो एखेबारे खोनासंथावजायै माखासे डिबेटफोरखौ खालामनाय जों नुनो मोनो। बेफोरबायदि डिबेट खालामलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैयाथ'। आरो खुगायाव दिनैयो सान्थिनि खामानि मावदों, सान्थि फैबाय, बेफोरबायदि खुगायाव गोदै गोदै बुंना जेबो लाब गैयाथ', मिथिबाय? जेबो लाब गैया, जेबो उन्नति लाबोनो हानाय नङा जोंनि बे ओनसोलाव, मिथिबाय? बे पलिटिकेल प्लेटफर्मनि सिस्टेमनि गेजेरजों, मिथिगौ? जेबो उन्नति लाबोनो हानाय नङा। खुगायाव बुंनानै मा जानो? खुगायाव बुंनानै सोरबाया दिनै गावनि मुलाम्फाखौ मोनगासिनो दङ, बेल'सो। मा सान्थि फैदो, मा गोजोन फैदो हो? मा गोजोन फैदो, मा सान्थि फैदोलै? बेफोरबायदि सिस्टेमखौ गोजोन होनो नामा हो? गोजोन बेफोरबायदि सिस्टेमानो गोजोन आरो ना? जेबो मुलाम्फा गैया भाइफोर। पलिटिकेलि जों न'खराव डिबेट खालामलायबाय थानो जेबो मुलाम्फा गैया, मुलाम्फा जानाय नङा, बांसिन गाहाय फारसे थांगोन, मिथिबाय? आरो जोंनि हारिनि साब्रै साबासो लिडारफोरखौ बुंनि आङो, जायफोर लिडारफोरानोखि गुबुन पलिटिकेल पार्टिनि खामानिखौ मावगासिनो दङ जोंनि बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमाव गोहोम खोख्लैहोनो थाखाय, बैफोर लिडारफ्राबो गुबुन हारिनि पलिटिकेल पार्टिनि खामानि मावनायखौ गारनानै न'आवनो जोंहा बिपिएफ आरो इउपिपिएल दङ, बे मोननै पार्टिनि गेजेराव बबे मोनसेयाव थानानै खामानि मावो नोंथांमोननि बाथ्रासै, मिथिबाय? आंना सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा। गासैखौबो रेसपन्स खालामगोन समाव। आरो जायबायदि लिडारा सिस्टेमनि बाहेरा खामानि मावगोन, बेखौ खिन्थु रेसपन्स खालामनाय जानाय नङा दै, मिथिबाय? गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।